बेफोरबायदि डक्टर फरायनाय बा डक्टर साख्रि मावनाय सोरबा इन्जिनियार फरायबाय नै इन्जिनियार मोनबाय रैखाथि होनायनि साननांगौमोन बे नोंनि बिमा बिफाया खिन्थु नोंखौ गोरों गोरा जाखांनायनि उनावसो गुबुनजों हाबा जानो थाखाय फोरोङाखै दै लाख थाखा गारना नोंखौ फोरोङाखै गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा जों बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै आं फैबाय दै एक्चुअली भिडिअआ जाहैबाय मा बेनो जाहैबाय मा गुबुन हारिजों हाबा जाहैनाय आरो बेनिफ्राय जों इसिबां लेखा फरायनानै गोरों जानाय एक्सपार्ट जायफोरखौ जों इडुकेटेड होननानै बुङो स' बिथांमोन बायदियानो जुदि बुजिनो हायाब्ला आरो बै माखासे नाबालक माखासे गथ'फ्रा बोरै बुजिगोन बेनि सायाव आं डिसकासन खालामगोन थरलि जेसेबां हायो आं डिसकासन खालामनो नाजागोन आरो बेसेबां हायो आं बुंनो नाजागोन बुजिनो गोनां मानसिफ्रा नायनाया मोजां आरो बुजिनो गोसो गैयाबा नोंथांमोना स्किप खालामनानै थां न' प्रब्लेम आरोखि उसुबिदा गैया जेबो दा बाथ्राया ओरै रायजा जानो थांमोन आंनिसिम गोबां माखासे मेसेजफोर फैदों जे जोंनि गेजेराव सोरबा IIT फरायनाय MBBS फरायनाय बर' सिख्लाफ्राबो बै जायगायाव MBBS फरायनो थांनानै IIT फरायनो थांनानै बिथांमोना मा जाहैयोनो बर'नि सोलायै गुबुनजोंसो बिथांमोना लाइन मारिहैयो आरो गुबुनखौसो गावनि लाइफ टाइम पार्टनार खालामनो लानायनि डिसिसनखौ लायो होननाय बाथ्राया आंनाव दा खोमायाव हाबफैबाय आरो बिनि सायाव आं जेसेबां हायो डिसकासन खालामनो नागिरदों आरो बुंगोन आङो जि दै बाथ्राया ओरै देख बै IIT फरायनाय बा MBBS फरायनाय बा गोजौ सोलोंथाइ लानाय बा सोरबा CIT आव फरायनाय बै बर' सिख्लाफ्रा बिथांमोना मा माने गियान गैयि नङसे सासे इडुकेटेड मानसियाथ' बिनि सायाव बुजिनो हानांसिगौ मिथिनो हानांसिगौ गाव बबे कास्टनिफ्राय बिलं खालामनाय आरो गावखौ मा गावसिनि जोनोमगिरि बिमा बिफाया गोरों गोरा जाखांनायनि उनावसो गुबुन हारिजों हाबा जानो थाखाय थिनदों नामा बा नोंखौ गुबुन हारिजों माने नों डक्टर जाखांनायनि उनाव इन्जिनियार जाखांनायनि उनाव बा बायदि बायदि माखासे अफिसार रेंकनि साख्रि मोनखांनायनि उनाव नोंखौ नोंनि बिमा बिफाया गुबुन हारिजों हाबा जानो थिनदों बा नोंखौ बेफोरबायदि गुबुन हारिजों हाबा जानो थाखायसो नोंखौ बिमा बिफाया लाख लाख थाखा गारनानै दिनै नोंखौ सोलोंथाइ लाहोदों नामा गोजौ सोलोंथाइ लाहोदों अब्ला नोंनि लाख लाख थाखा गारनानै बिमा बिफाया नोंखौ लाख लाख थाखा गारनानै फोरोंबाय अब्ला बे लाख लाख थाखा गारनानै नोंनि गोजौ सोलोंथाइ मोननायनि नोंनि माखासे भेलुआ बाहा थाखो अब्ला नों बे समाव नोङो गावखौनो एक्सपार्ट होननानै आंनि लाइफखौ आंनो माइ लाइफ माइ चइस होननाय बायदि नोङो जेनेबा नों दिनै MBBS फरायनाय लोगो लोगो डक्टर फरायनाय लोगो लोगो बा नोङो बा डाक्टारानो जाबाय दे सोरबा IIT पास जानानै माबा जाबाय आरो जेनेबा इन्जिनियार मोनबाय सोरबा BTech MTech बिभिन्न नङा होमबा गोबां माखासे प्लेसमेन्ट मोनबाय दा मोननायनि उनावबो जुदि नोंहा जुदि बर' सेंग्रायानो नोंनि मन पसन्द जायाब्ला बे साननो गोनां बाथ्रा ना बेफोरो बे जायफोर कलेजाव नों BTech फरायनायाव जायखौ लोगो मोनबाय MTech फरायनायाव जायखौ लोगो मोनबाय जाय MBBS फरायनाय समाव जायफोरखौ लोगो मोनबाय CIT फरायनाय समाव जायफोरखौ लोगो मोनबाय बै गुबुन हारिनि मानसिजों नोङो इन्जयमेन्ट लाबाय उनाव बेजोंनो गिदिंना फैफिननो रोंला आरो बेजोंनो लाइफ टाइम बिथांमोना हाबा जाबाय अब्ला मा बिमा बिफाया नोंखौ बिदि सिमां लादोंमोन बिदि ड्रिम लादोंमोन मालाबाबो लाया नट डाउट थानो हागौ सासे सानै गार्जेनफोर थानो हागौ दा साननो गोनां बाथ्राया नैबेनो दिनै नों जुदि सासे मोजां MBBS जानानै जुदि नों डक्टर जानायमोनब्ला आरो बर' हारिनियावनो जुदि नों हाबा जानायमोनब्ला जुदि नों मोजां इन्जिनियार जानानै बा सोर BTech MTech पास जानायनि उनावहाय जुदि नों मोजां प्लेसमेन्ट मोनखांनायनि उनाव जुदि नोङो बर' हारियावनो जुदि नोङो हाबा जानायमोनब्ला बर' हारिनि गेदेर मोनसे सम्पद जासिगौमोन ना बर' हारिनि थाखाय एसेब्लाबो रांखान्थि बिथिङाव एसेब्लाबो माबा जासिगौमोन ना दिनै नोंसोर बायदि गोरों गोरा मानसिफ्रानो बुजिनां जुदि मानसिफ्रानो जुदि बेफोरबायदि बाथ्राखौनो साननो हाया जे आं बबे कास्टनिफ्राय बिलं खालामनानै फैदोंमोन आरो दिनै आं दा बबे कास्टआव बिलं खालामनांगासिनो दं दिनै नोंसोरो हाबा जाहैबाय मानि मा हमनानै सोरबा बिहारिजों हाबा जाबाय सोरबा पान्जाबिजों हाबा जाबाय सोरबा बिलं माखासे जाथिजों हाबा जाबाय हाबा जानायनि उनावथ' नोङो बर' हिसाबै थानो मोनगोन नामा नों हारि भाइ नों बै जायगायाव थांनाय लोगो लोगो बैसिनि हारिया बबे माखासे माबाजों सोलोङो दोरोङारि माखासे नेमखान्थिजों नों बेखौ बजबनांसिगोन ना नोंनि सिन्थायाथ' बाहाय नोङो बर' जाहैनो हागोन नामा नों बर'नि सेन्टिमेन्ट लाहैनो हागोन नामा नोंथ' हाहैनाय नंला ना नोंनि गाननाय जोमनाय टटेलि सोलायजोबसिगोन बे समाव आरो नोंनि सेन्टिमेन्टआनो नों जुदि बिहारिजों हाबा जाबाय नों बिहारिनि कालसारजों नों गोरोबनांसिगौ मा होनना बुङो नों मारवालिजों पान्जाबिजों बिभिन्न सोरजोंबा हाबा जादोंमोन नों बिसिनि माखासे
कास्टनि नों मानसि जाथारबाय नों बिसोरनि कालसाराव नों गोरोबफानांसिगोन ना अब्ला बिमा बिफाया नोंखौ मा दरखारमोन फोरोंनो इसिबां गोजौ गिदिर फोरोंमोन गेदेर गोलाव फोरोंनानै रोंखा राखा एक्सपार्ट खालामनायनि उनावसो गावनि आथिङाव गाव गसंथानो हाखानायनि उनावसो जुदि गावजों मेट्स जानाय माने बर' सेंग्रा नागिरनानै मोनैया बिराद दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव आरो लाजिथाव रोंखानायनि उनावसो दै गोरों गोरा जाखाबायलै इसिबां एक्सपार्ट जाखाबाय गावनो बुजिनो हाखाबाय गावनाव हारिनि सेन्टिमेन्ट फैनांसिगौ बे समाव जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट फैनांसिगौ गोरों गोरा मानसिफ्रासो जुदि जाथिनि सेन्टिमेन्ट गैया जाथिखौ फेदेरनाय फोलावनाय जाथिखौ रैखाथि होनायनि साननांगौमोन बै नोंसोरबायदि डक्टर फरायनाय बा डक्टर साख्रि मावनाय सोरबा इन्जिनियार फरायबायनो इन्जिनियार मोनबायनो प्लेसमेन्ट मोनबाय स' बेफोरबायदि दिनै बर' सिख्लाफ्रा जुदि एसेबां रोंखा राखा गुनि गियानि जाखांनायनि उनावबो जुदि बर' सेंग्रा जुदि गावजों मेटसिं जानाय हौवा मोनैया आंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आं बे बाथ्राखौ मोनदों आंनो सासे ब्रादारा खिथाहरदों मिथिबायना सासे ब्रादार आंनो खिथाहरनायखाय आं दुखु आरो आं एक्चुअलि आंनि मेगनजों नुखाबाय गोबां माखासे डक्टरफोर फरायनानै फैबाय साख्रि मोनबाय नाथाय बिथांनि हासबेन्डफ्रा बर' नङा बिथांमोननि हासबेन्डआ बर' नङा मिथिबायना इभेन जोंनि ओनसोलावनो सासे डक्टर दंफैयो डक्टर हिन्जाव दंफैयो बिथाङाबोथ' बिनि हौवायाबोथ' बर' नङाना सिन्था खालामदो रायजो जागोन अब्ला बेफोरबायदि गोरों गोरा जाखांनायनि उनावसो डक्टर इन्जिनियार जाखांनायनि उनावसो जुदि जोंनि बर' सिख्लाफ्रा बै खायसे बर' सिख्लाफोरखौसो बुंदों दे आं बै खायसे बर' सिख्लाफोरनि थाखायनो सारा बर' सिख्लाफोर नाम जानो नागिरदों बराम जानो थागासिनो दं जायनि खलाव बिदांनो नै दाखालि मा भट होआ माबा होआ हेन थेन होआ होननानै गोबां जानाया बेयावनो जादों मानो जायहा सेन्टिमेन्ट दं बे बुंदों सेन्टिमेन्ट गैयै मानसिफ्राथ' हरलागोन खिन्थु जायहा हारिनि जाथिनि सम्पद हिसाबै मदद होदोंमोन मदद होसेयावबो बिथाङा जोगारलांदों मुगैलांदों नेवसिलांदों हारिखौ जाथिखौ बिदियाव सोर बिखा खामा जानो खामखागोनानो ओंखायनो आं बेखौसो बुंगोन बिनानावमोनखौ स्पेसियेलि जायफोर दा रानिं सोलिगासिनो दं सोरबा जायफोर हाबा जाखाबायखौथ' बुंनो हानाय मोनखाला जेबो मोनखाला आरो बिसोरनि सेन्टिमेन्ट टटेलि बर'नि एन्टिसो जाखाबाय बिसोरो एन्टि बर' जुदि बिथांमोननि सेन्टिमेन्टआ जुदि एन्टि बर' नङामोनब्ला एसेबां रोंखा राखा जाखानानै इसिबां माने मेलेमजिबि जाखानायनि उनाव मानो गुबुनजों हाबा जानांगौ गुबुन हारिजों मानो हाबा जानांगौ कुइसना बे ओंखायनो जायफोर दा रानिं सोलिगासिनो दं सोरबा CITआव फरायदोंनो सोरबा IIT मुम्बाइफ्राव IIT बिभिन्न स्टेटफ्राव बा IIT गुवाहाटीनो IIT बिभिन्न बा MBBS फरायदोंनो माबा फरायदों बुहुत माबा फरायगासिनो दं आं बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामनानै सानसे नोंनि बिमा बिफाया खिन्थु नोंखौ गोरों गोरा जाखानायनि उनावसो गुबुनजों हाबा जानो थाखाय फोरोङाखै दै लाख थाखा गारना नोंखौ फोरोङाखै बर' हारिनि मोनसे सम्पद जानो थाखायसो आरो आं दाबो गिनाय मोनगोन आं गिदों दाबो जोंना साउन्ड हमनानै लादो दाथ' BTC गभर्नमेन्टआ बिराद राङारि मदद होबाय जायफोर डक्टर फरायदों जायफोर इन्जिनियार फरायदों माबा माबि गोजौ सोलोंथाइ लागासिनो दं बिथांमोनखौ आरो बिनि गेजेरावबोथ' न' डाउट सासे सानै बर' सिख्लाफोर थानो हागौ बर' हिनजावफोर थानो हागौ बिथिंनि भबिसतआव उनावबा मा जागोन बिथांमोनाबा आरो गोरों गोरा जानानै रोंखा राखा जानायनि उनाव आरो बर' हारिखौनो नेवसिगारनानै बर'नि कुलखौनो मुगैलांनानै गुबुन हारिजोंसो थांलायगोन नामा बेबो मोनसे सन्देह फैफ्लाङोलै मानो होनना बुङोबा फार्स्ट जोंनि गेजेराव बुहुत जालांखाबाय नालाय बेनो जोंखौ संखि होयो ओंखायनो आं खावलायगोन इसेबां गोरों गोरा जानानै इडुकेटेड जाखानायनि उनाव माइ लाइफ माइ चइस होननायखौबो नंगौ नोंथाङा बुंदों खिन्थु बे बाथ्राया नों बर'नि गेजेराव जानांगौ नों बर' हारिनि गेजेराव नों माबायदिखौ हाबा लागोन माबायदि गोरों नांगौ मास्टार नांगौ ना प्रफेसर नांगौ ना इन्जिनियार फरायनाय नांगौ ना मा बोसोर नों सायख'ना लाबानो जाबायब्रा ना IPS अफिसार नांगौ ना ACS नांगौ ना सोरखौ नांगौ लाबानो जाबायना गुबुनखौलाय मानो नांगौ गुबुना मानो इसिबां नोंसिनि थाखाय कम्फर्टेबल जाखो बर' हौवाया नोंसिनि थाखाय मानो कम्फर्टेबल नङा जाखो दे बर' हौवाया मानि थाखाय कम्फर्टेबल नङा नोंसिनि थाखाय बर' हौवाया मानि थाखाय कम्फर्टेबल नङा नोंसोर दिनै इसिबां गिदिर IIT MBBS फरायनायनि उनावबो जुदि नोंसोर जुदि इसिबां रोंखा राखा गियानि बुजिनां जाखासेयावबो नोंसोरो बिजाबनिफ्राय नोंसोर जेबो नलेज मोनलाखिसै अब्ला लेक्सारारफोरनिफ्राय जेबो नलेज मोनलाखिसै बा प्रफेसारफोरनिफ्राय जेबो नलेज मोनलाखिसै अब्ला नोंसोरो जे खुनु मोनसे जाय हारियाव थानानैनो नोंसोरो दिनै देरबाय लावबाय गोरों गोरा जाबाय बिमा बिफाया लाख थाखा गारनानै नोंसोरखौ फोरोंबाय साक्सेसफुल जाखांनायनि उनावसो
आंनि थाखाय आंजों मेट्स जानाय हौवा मोनाखिसै बर' हारियाव आं गुबुन हारिजों हाबा जानोसै नेथ' बे साननो गोनां बाथ्राना बिराद लाजिथाव बियो नों नुदों गुबुन हारिनि मानसिफ्रा साबेसे बर' हौवाजों हाबा जादों दे साबेसे जादों दे खिन्थु जोंना जोबनो गैयै लाख लाखसो जोंनिया बर'ना दुखुनांथाव बाथ्रालै ओंखायनो जायफ्रा दा रानिं फरायगासिनो दं बिसोरखौ आं बुंदों नोंसोर गोथौयै मोजाङै सिन्था खालाम हारिनि सेन्टिमेन्टखौ जेब्लाबो गोरबो बिखायाव लाबाय थानाय खामानि माव आरो जेब्लायबो गिदिर गोलाव जानानै हारिनि सम्पथि जानो नाजा आरो बर' हारिनि हौवाजों हाबा जानो नाजा आंनिफ्राय गोरोबनाय बायदि कुइसना बेनो थेंक इउ